खालामगोन। बिपिएफ राजनिति दोलो हिसाबै खौसेथि जौगानाय आरो अनलायनायजोंनो जोङो बे बिटिसिखौ फिन खेबसेबाव 26 थारिखनि उनाव बिपिएफ राजनिति दोलोनि नेतृत्वआव, हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बिपिएफ सरकार जागोन। बे बिथांमोना जे जोंखौ खैसार सादोंमोन, ज' खालामनायनि बाथ्रा बुंनानै, बर' रायजो राजाफोरनि गेजेराव मालाबाबो ज'आ जाया होननानै गावसोरबो मिथिगौ। प्रमद बर' बिथाङा हयथ' जोंनिफ्राय 28 29सो भट उनाव थानानै बिथाङा जेनगोन। मेल खालामनायाव हाग्रामा महिलारि सारखौ क्रिटिसाइस खालामनानै बिथांमोना खोथा बुंनो गोनां जाबाय। बिथांमोना हाग्रामा सारखौ सिफ जानो हाया, बेथ' बिथांमोननि खुगायाव समाया। दिनैहाय 2 थारिख सेप्तेम्बर, बेवहाय जोङो दिनै दतमा समस्थिनिफ्राय आं बिजाथि हिसाबै दिनै बिजाथि लाइखौ गथायबाय। आसा खालामदों खुब मोजां अनुभब। बे गोदान नङा, बे थांनाय गोबाव समनिफ्रायनो जोङो बिपिएफ राजनिति दोलोजों थाबोनानै जों मिथिगौ, बे ओनसोलनि दतमा ओनसोलनि रायजो राजाफ्रा गासिबो बिपिएफ राजनिति दोलोखौ मोजां मोनो, हाग्रामा महिलारि सारखौ मोजां मोनो। आरो फैबाय थागोन समाव बे 22 थारिख जे सेप्तेम्बराव जानो गोनां इलेकसन, बे 100% जों बिपिएफ राजनिति दोलोखौ बा आंखौ बिजाथि हिसाबै बे ओनसोलनि बिभिन्न जाथि गस्थि रायजो राजाफ्रा भट होनानै देरहासार खालामगोन, बे 100% रोखा होननानै जों दाबि खालामनो हायो। नोंथांनि बियाबाव दानि बिथां सिएम प्रमद बर' बिथाङाबो बिजाथिलाइ गथायहोबाय। बिथांजों माबायदि जागोन जुजिनाया? बिथांखौ गिबि गिबि बिथाङा गुबुन समस्थिनिलाय बिथांखौ आङो जायगानि हिसाबै आङो बिथांखौ बरायबाय। आं सानदों बिथाङा दतमा समस्थियाव जे मोनसे गोमोथाव माबा मोनसे खालामनानै इउपिपिएल राजनिति दोलोखौ दतमा समस्थियाव उद्धार खालामनो हागोन, आं बेखौ मालाबाबो सानाखै। मानो होनोबा बिथाङा बे 5 बोसोराव जोंनि दतमा समस्थिनि खोथाखौथ' बादानो हो, समस्थ बिटिसि ओनसोलखौ बिथाङानो नेतृत्व होदों। बे 5 बोसोरखौ बिथांनि नेतृत्वआव दिनैहाय जोङो खुनु मोनसे डेभेलपमेन्टनि खामानि जों मावनाय नुवाखै। रायजो राजाफोरनि, जोंनि सेंग्राफोरनि, लाइमोनफोरनि जे संस्थाफोरनि बाथ्रा बुंदोंमोन बिथाङा, केरेलायाव थानाय लाइमोनफोरखौ लेंहरनानै साख्रि होनायनि खोथा बुंदोंमोन बिथाङा, न'खर न'खर साफा साफा साख्रि होनायनि खोथा बुंदोंमोन बिथाङा, जोंनि आइजोफोरखौ 75,000 होनायनि खोथा बुंदोंमोन बिथाङा, खिन्थु बे कमप्लिटलि फेइलार। आरो बेजों लोगोसेयैनो बिथांमोना जेब्ला 2020नि 27 जानुवारियाव जेब्ला सुक्ति खालामदों, बे सुक्ति खालामनायाव एमअएसआव बिथांमोना लिरनानै लाबोदोंमोन जे 1500 कौटि बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि जौगाखांनायनि खामानि मावगोन बा हाबाफारि लागोन होननानै। दा जों नुनो मोनदों, बिथांमोना मावनायाथ' बादानो हो, 15 थाखाबो बिथांमोना दिनै गभमेन्टनिफ्राय आदाय खालामनानै बिटिसिनि रायजो राजाफोरनो लाबोनानै होनो हानायखौ जों नुवाखिसै। आरो जों नुबावदों जे बे ओनसोलनि जे संस्थाफोरनि बाथ्रा, बिथांमोना कमप्लिटलि फेलियार जादों। बे 5 बोसोराव 4.5 बोसोर बारखांनायनि उनाव सिएसपिनि थ्रुयै दाख्लै साख्रि होनायनि बाथ्रा बुंदों बिथांमोना। जों एसेम्ब्लियाव सोंदों, दाख्लै थांनाय रिसेन्ट एसेम्ब्लियाव सोंदों, बिथांमोना बुंदों जों सिएसपिनि दारै खुनु सासे मानसिनो जों साख्रि, सासेनोबो जों साख्रि होनो हानाय जायाखै होननानै जोंनो गावसोरनो तथ्यखौ होदों। दा जों सानदों, ओंखायनो बेवहाय दतमा समस्थियाव फैनानै माबा मोनसे इसु लानानै बिथाङा बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि भट लानानै देरहासार जागोन, बे मालाबाबो जानो हाया। नोंथांनि माबाया बेसेबाङाव देरहागोन सानदों, फेजेनगोन सानदों? आंथ' जोङो आसा खालामनो हायो, बिभिन्न जाथि जनगस्थिनि मानसिफ्रा थांनाय 2005निफ्रायनो बिपिएफ राजनिति दोलोजों दंबोयो। बेवहाय रावनिबो प्रलबननि राजनितिया सोलिया। मानो होनोबा बे दतमा ओनसोला सारा समस्थ बर' मानसिफोरखौ बा बर' ओनसोलखौ बा बिटिसि ओनसोलखौ नेतृत्व होग्रा जोंनि गारजेन बिथांमोना आंजों बिपिएफ राजनिति दोलोआव दंफायो। बिथांमोननि परामर्स, बिथांमोननि बिथोनजों आङो बिपिएफ राजनिति दोलोनि एमसिएलए जाबोबाय आरो एबारबो बिथांमोननि नेतृत्वआवनो बे ओनसोलनि सचेतन बेक्तिफोरनि सहाय सुजुगिताजोंनो आं बेवहाय 100% बेवहाय बिपिएफ राजनिति दोलोनि बिजाथि हिसाबै देरहागोन। बेवहाय मानगोनां प्रमद बर' बिथाङा हयथ' जोंनिफ्राय 28 29सो भट उनाव थानानै बिथाङा जेनगोन, बे रोखा। दुलाराय बर' फरायसा आफादा खौसेथिनि बाथ्रा बुंबोबाय थादों, नाथाय मैयानि गेजेराव जों मोनसे समाजारि बिजोङाव गोसारनाय नुनो मोनदों। एबसुनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथाङा उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ लाना सांग्रांथि मेलाव हाग्रामा महिलारिया मालाबाबो बिटिसि चिफ जाफिननो हाया होनना बेबायदि मोनसे सांग्रांथि मेलाव बाथ्रा बुंनाय गोसारदों। मा फोरमायगोन? बेथ' गोदान बाथ्रा नङा, आं थांनाय खेबसेयाव होनखादोंमोन। जोङो ज' जानायनि नामाव ज' जानो नाटक खालामबाय थायो। मानगोनां हाग्रामा महिलारि सारा बे बाथ्राफोरखौ सिगांनो मिथियो। बिथांमोना मा बुद्धि, मा कौसल खालामनानै बाथ्राफोरखौ बुङो। माबे माबे सिन्था खालामनानै फ्रन्टआव लाबोनो नागिरो, मालायखौ मारै मिसलिड खालामनो नागिरो, बेखौ जों 100% जों बिपिएफ राजखान्थि दोलोनि आङो दैदेनगिरिफोरजों थाफायो हिसाबै आंबो मिथिगौ, आंबो स्टाडि खालामदों, जोंनि मोखाङाव जों नुजोबथारनाय। आं सानो बिथांमोना जे जोंखौ खैसार सादोंमोन ज' खालामनायनि बाथ्रा बुंनानै, बर' रायजो राजाफोरनि गेजेराव मालाबाबो ज'आ जाया होननानै गावसोरबो मिथिगौ। राजनिथिखौ खुनु मोनसे जायगायाव एगजाम्पल गैया। बे डेम'क्रेसि कान्ट्रियाव गासिबो हारि माहारिखौ लानानै दोलो खालामनाया, बेवहायनो जाथिखौ लानानै माबा मोनसे खौसे जागोन, बे मालाबाबो जानो हाखाया, बेखौ गावसोरबो मिथिखागौ। थेवबाबो जोङो बर' रायजो राजाफोरनि गेजेराव हाग्रामा महिलारियानो खौसेथिखौ मोजां मोना, खौसेथिखौ बे लुबैया होननानै रायजो राजाफोरनि गेजेराव लांनो नागिरनायानो बिसोरनि थांखिमोन। दा साक्सेस जायासै बिथांमोना। ओंखायनो जायनि थाखाय सेंग्राफोरखौ, सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै सांग्रांथि मेल खालामनायाव हाग्रामा महिलारि सारखौ क्रिटिसाइस खालामनानै बिथांमोना खोथा बुंनो गोनां जाबाय। बिथांमोना हाग्रामा सारखौ सिफ जानो हाया, बेथ' बिथांमोननि खुगायाव समाया। बिसोरो लिबारेल जानांगौ। बिथांमोना एबसुनि दैदेनगिरि, जाथिनि मोनसे सिनस्रि बियो। सोर राजनिथिक दोलोआ माबेजों थाङो थाङा बेजों खोथा गैया। बिसोरो गावसोरनि स्टेन्डआव थानांगौ, जाथिनि अस्तित्वखौ रैखा खालामनांगौनि सार्थआव, जोंनि गामसा, जोंनि दख'नाखौ, जोंनि भाषाखौ, जोंनि रावखौ इनटेक लाखिनांगौनि सार्थआव, सिक्स सिडुलखौ इनटेक लाखिनांगौनि सार्थआव, बिटिसिखौ इनटेक लाखिनांगौनि सार्थआव बिथांमोना गेजेरनि जानानै बिथांमोना खामानि मावबा खुब गाहाम जागौ होननानैसो आं बिथांमोनखौ खावलायनो सानदों। सार, नोंथांनि बियाबावनो सासे बिटिसिनि बयनिख्रुइ माहाजोनसिन होननानै सिनायजानाय मनरन्जन ब्रह्म बिथाङा बिजेपिनिफ्राय दारायनो नुनो दिनै बिजाथिलाइ बिथाङाबो गथायबाय। थारैनो बिथांजों जुजिनाया माबायदि जागोन? थिगासिनो दङ। आं साना जे थाखा फैसा गोनां बा उद्यगपति बा सोरबा रांखावरि गोनाङानो जे राजनिथिकआव राइज जानो हायो बा बेनोदि एमएलए, एमपि जानो हायो, आं बेखौ मालाबाबो साना। जुदि बहाबा एगजाम्पल दङबा आं मिथिया, खिन्थु सारा भारतनि उद्यगपतिफ्रा हयथ' एमएलए, एमपि, मिनिस्टार जानो हागौमोन, आं बेखौ सानदों आरोखि। दा ओंखायनो सानाखै आङो जे बिथाङा जे थाखा धन सम्पति लानानै जे बिथाङा जोंनि दतमा समस्थियाव एमसिएलए जानो हागोन, रायजो राजाखौ प्रलबननि राजनिथि खालामनानै जे जोंनि रायजो राजाया बिनि फान्दाव नांहैजोबगोन, आं मालाबाबो बिसास खालामनो हाया। बिदि खुनु जायगायाव एगजाम्पल गैया। थाखा फैसा थाबानो एमएलए, थाखा फैसा थाबानो एमपि जानाया जागौमोन जुदि जामारोमोनब्ला। आं ओंखायनो बेखौ 100% आं नटसाट खालामबाय। थाखा फैसाजों खुनु राजनिथि जाया। जोङो जाथि हिसाबै, बिटिसि हिसाबै, जों बिटिसि बासि हिसाबै जों बिटिसिखौ बिभिन्न जाथि जनगस्थिफोरखौ लानानै जों बिटिसिनि सिक्स सिडुलखौ, बिटिसिनि थामोनथाखौ जों रैखा खालामगोन। बिपिएफ राजनिथि दोलो हिसाबै खौसेथि, जौगानाय आरो अनलायनायजोंनो जोङो बे बिटिसिखौ फिन खेबसेबाव 26 थारिखनि उनाव बिपिएफ राजनिथि दोलोनि नेतृत्वआव, हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बिपिएफ सरकार जागोन, बे 100% रोखा।